थाबाय गिबियावनो सेरासन इउट्यूब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबावबाय। दिनैनि गोदान भिडिअआ नोंथांमोननो देखायनो सानदों दि थांनाय सप्तानैसो सिगां जों आलु गायदोंमोन। जोंना दा आलुआ खिलिबोबाय। दा बे आलुआव निहिरनि थाखाय जों मुलि सारनो सिगांदों। दा आं आलु फोथाराव थांगासिनो। लोगोफोरा दंना गैया, फैदोंना फैयाखै नायनोसै। अबयसे आंनो थांनानै लेंहैजोबनांगौ जासिगोन लोगोफोरखौ, मानोना आंखौ दायथ' होनाय जाबाय नालाय बिदियाव। स' दा थांगासिनो, नोंथांमोना नायलांबाय थादो। आं जेबो लायासै, आंना स्प्रे मेसिन गैया न'आव, आरो बै नारग्रा कुलार ना मा होनो बे आलु नारग्रा मेसिना बेबो गैया। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आलु गायनायनि माखासे आदबखौ बाहायनो नुगोन। थारमाने जोंजों गोरोंबो दंफायो गायनो। बिथांमोननि नाजानाय आरो बिथांमोननि मददजों जों दा गायसिगोन। स' जोंनिनो ग्रुपनि लोगो जोबखा बिसोरबो। स' दा थांसै, नायलांबाय था भिडिअखौ। साइकेलजोंसो थांगोन, नै साइकेल लाखाबाय। जायगायाव सफैबाय, रावबो गैया मानसिफ्रा दासिमबो। आं हारसिंसो सफैग्रोबावबाय आरो बिसोरखौ फन हरै साफा लिंहरबावनांसिगोन आं नै। जोंना आलुआ बेरजोब्बाय, सायाव नुजाजोब्बाय। गोबावद्रायसो जाबाय जों मुलि सारिया। स' नोंथांमोना नायनो हागोन आलुखौ नै बारनजोब्बाय साइडआव। बरिया बारनजोब्बाय। दा निहिरनि एसे मुलि सारनानै होनांसिगोन बाहाय। ओमफ्राय माबाथ' खोजाथ'वा दिनै आलिया। ओमफ्राय बाहाय माबा नारग्राया हा गुरै खालामनो, बे हाग्राखौ साफा खालामनो थाखाय बेखौ दा नारनानै होनांसिगोन जों। दा मावलांबाय थानोसै खामानिखौ लासैनो। रावबो फैयाखै दाबो। मानसिफोरखौ आं लेंहरनांगोन र', सानै साथामसो। सानै साथाम मानि जों गासै 7 जन दं, 10 जन। बे 10 सायाव सासेबो नुजाफैयाखै, आं नुजाफैनाय जाबाय। थ' आं दा बिसोरखौ लेंहरनोसै फन हरनानै। खामानिखौ मारै मावो नोंथांमोना बेखौ नायलांबाय थानो हागोन दा फैनानै। हाग्राखौ मारै माबायो, साफा खालामो आरो निहिर सारनायनि सोमोन्दै। दे सेंग्राफ्रा गायनाया जोंना मुलि लागायग्रोदों नै। आलु मोननायजों बे आलु फुनायाव जाय लायो बस्थानै हरगोनलां। नै अशकआ बस्थानै हरगोन नै। जाय लायो मा लागायखोलै बे? बे जाहैबाय हरलिक्स भिटामिन। हरलिक्स जायोबा थाब देरो नालाय, ओंखायनो भिटामिन। नैबे एम्फौ जायैनि। निहिरनि गाइखेर बादि जालायबाय नै लागायनानै। बैनिफ्राय नारबोबानो जायो। नारजोब्बाय जोंनो। गासो फिनजोब्बायसो जायगाखौ नै। सेन्देल लाखुनानै गादो बेहाय। सिंखि मोनब्रै सारगोन। सासे फैयाखै दाबो। नै नैबे जाहैबाय माबा नारग्रा। आंबो जावलायदों। बदि जागोन बिदिखौ नारबाय थाबानो। ओरैला आगसिथिं सोमाव। दे फैदो। बोरायाबो सारबाय नै। जोंनाबो सानैबो सारबोदो। दे बदि जानायनि। ओरैजा। ओरैनिफ्राय ओरै थाङो, ओरैनिफ्राय ओरै हरजोब। बिदिबा थिंखि मोनसेयानो बैयाव ओरै जोब्बाय दा। मुलिखौबो बदि जागोनलै। बदि सेन्देल गाननो गानबानो फाला नों मा जावनाया होद बुनाया आं हालालैमोन। मानसि लाङा लाइन मोननै लांखा खान्दाद्राय मा सोरनि माबा बिलाय लाइनसेल खालामगोन आं लाइन सोबाबो जायो। बाग्रासो जाबाय दा। मा खमायलाङो होमब्ला औ फ्राव थांसिलै आङो। खबराव
Agak gue suka. Kalau gue gimana ya mulai coba. Kalau gue lah. Ya agak. Berlalu mulai. Iya, buku kejar. Ujungnya kapai. Ya. Ini namanya kenal. Ah, kau belum kenal. Ini bukan kenal. Bandung ini langkah. बुद जागोन बेखौ सामफ्रामबो नारबाय थाबा नैबे देरगोन नैबे बेबो गोरा जागोन बायनानै दोननांसिगोन मोनसे हाथाया मोननैल' दं नै बाहाय बे मोनथाम हाथायजों देन्जार बे नै बे मोनथाम हाथायजोंनो बे हाग्राखौ हल'लांजोबो बद जायो देन्जारनो ओरैजाय थांलाय फैलाय बिदिनो बोबाय थानोसै जों बेखौ जोबजासे सेंग्राफ्राबो मुलि सारबाय हनै मुलि सारनायखौ देखायबाय ज' समान सारदों खाथियाव थां सानैया हरैजों सारो धोरोम हरै सानैबो सानैबाय ओरैबो सानैजों फंबाय थाब थाब नार ओरै गन्था नों बैजों थाबाय लाइभ रेकर्ड एसे खरा खरा सा बियो सस' गनायनि मोनामनायफ्राथ' मोजां मोनामखाया नारायण बैथिं सानै सारो बैथिं खाथिलायलै बिराद खाथिलायबाय आलुआसो सख्ला जाजोबगोन सयथिबो रोङा बोराय नोंसोरबो सानिफ्राय हैग्रोदोब्रा राननायनि दा लागायखाङासैना नै आंहा रोङा हारसिं जाबाय बुस्थुआनो जाला आलुआव थांनायखो खिग्रोबायसो नामा बे हामा बुस्थुखौ हामा अफार जाबाय नांथारानो दं बे माबा बुस्थु जाम्बा नों बे फांखौ गाराबा नोंखौथारलायजोबसिगोनबालाय बिगुर फैगोन बोरैबा नोंखौनाबा जेबो नङालै होन खामलाबायबा जाथ'बाय दे बिदिनो सारलांबाय थानोसै बिदिनो मावलांबाय थानोसै जों भिडिअखौ नायलांबाय था नुगोन बे बुस्थुआ मोनसेल' दं जोंनाव दा ओंखायनो हास्लाबा जादों हारसिंजों जाबजों थ' माबाबाय थानोसै बिदिनो लासै लासै मावलांबाय थानोसै बिदिनो नायलांबाय थादो उदां टेस्टिं नायबायबो हनै फाग्लाफ्रा रज'दों दा बुस्थुआ दं दा दाबो बाय उल्था जानानै दं उल्था जानानै दंमोन गाजाया गेजेर गेजेराव थाङिया बिदिनो जानानै दं फबनाया ओरै फबबायना बे माबाया गारनाया बाबुलायानो थलथब होनानै थांदों मा फबनायाव ओरै सिदा दोनबा ओरै फबनायाव ओरै खिन्थुरा बे ओरै गसंनानै ओरै थलथब गारलांदों बे फबनायाव बेयाव होफिनबाय आं बैनिखौ लाबोनानै नैबे जरावसोलै फिसा जागोन बे दंलायलै फुननाय नैबे जरावसो नै नालि माथो गोराथार आलुआनो गैला हनै गैयानो बुस्थुआनो सेवबाय मुलि सारनायनि खामानिया जोबथ'बाय दानिया नैबे हाग्राखौ माबा खालामदों नै बुस्थुआनो गंसेल' ओंखायनो हास्लाबासै गंनै मोनबावबा दालागै जोबसिगौमोन मानसिफ्रा ओरैनोसो थाला जोब्बाय नै जोंना
हारसिंल' मावनाय जाबायना साइज जायो बिदिखौ बोबा ओरैजाय नै बरिया नुजोब्बाय लाइन ओरैजाय जाबाय जों बोखांजोब्बाय बिथिंजाय गासिखौबो ओरैजाय नै बोजोब्बाय ओरैबो बोजोब्बाय ओरैबो बोजोब्बाय बोयै जोबजोब्बाय गासिबथिंबो नै ओरैजाय नांथ'वालै बिदिखौ जाजाथ'वा जम बुस्थु बेफोरो बुस्थुआ बोखांनायनि उनाव साफा नुयो दा बाहाय सानब्रै सानबा आलुआ जेला जौवो होमबा बाहाय खोसिगोन आलि दा मुलि सारबावनांगौ निहिरनि खुवानि जाहाथे निहिराव थैया भिटामिन जौनायनि बिदिनो जाहाथे मावलांबाय थानोसै आरो लोगोसे जानोसो ओंखाम माबा सिंग्रा जानोसो दावराव जागासिनो नै हालानो रावबो लरहाय जोब्बाय लायनो हरबाय हरनाया सिंग्राखौबो दाबो सफैयाखै मावनो हागोन ना हाया बिसोर 12थासिमाव नायनोसै जोबनायनि लामायाव आगान होफैबाय नै गैला लास्ट मोननैल'सै बे खावसे गुवारखौ रावबो एवासै नै जोब्बाय मेंजोब्बाय बेस्रानि मानसिफ्रा मेंजोब्बाय नै फाइनाल अब्ला जोंना दिनैनि खामानि मावनाया बिदिनोसै ओइ सासे नारफैदो जों खामानि मावनाया जोंना जोबथ'बाय दिनै ना दिनै मुलि सारबाय एसे निहिरनि आरो माबानि सारबाय जों निहिरनि खुवानि बिदिनो ज' खालामनानै सारबाय बिफांनि एसे भिटामिन सारबाय ओमफ्राय नै दा हाग्रानि माबाखौबो नारखांजोब्बाय लाइन 2 लाइन 3ल'सै सानथामसोनि उनाव निहिरनि आरो सारबावनांगोन बेवहाय बिफां रानिनि बिनि उनावनो जोंना जासिगोन लासै खिलिबोसिगोन दा दिनैनि खामानि मावनायखौ मावलांबाय थानोसै आरो बेबादिनो मावलांबाय थानोसै जोबखाबाय दा बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों खुलुमबाय।